फाग्लाया नै ओरैहाय एरख'नानै लांबाय मबाइल ओमफ्राय मेम'रिबो थांदों लोगोफोर बिराद दुखु दा बिराद दुखु लोगोफोर उफाय गैया मा बुंनो बे सिखावखौ मोनब्ला आं देथारगोन बुथारगोन स' लोगोफोर आङो बाक्सा जिल्लानि दाहाय तामुलपुर डिस्ट्रिक्ट जाबाय आं नावकाटानि दाहाय आं उदालगुरि डिस्ट्रिक्ट बा नियार रायन' ट्रि हाउस खाथियाव साप्लाइ बागानाव आं साननैसोनि थाखाय खामानि मावनो फैदों आरोखि लोगोफोर माने भिडिअ बानायखौथ' आरो इन्ट्रेस्टै लोगोफोरजों आं फैदोंमोन स' बेयावनो आंहा जायजों भिडिअ बानायोमोन इडिट बानायोमोन गोबां न' कपि क्लेम माने जाय सं दंमोन माने गोबां दंमोन आरोखि जायजों आं भिडिअ बानायोमोन खिन्थु बे मबाइला आंहा सिखाव खावजाबाय लोगोफोर आरो आङो माने पाब्लिक खालामखानाय दङमोन बहुत भिडिअ बेखौनो आं होबाय थादों ओमफ्राय दाबो मोननैसो दङ ओमफ्राय आंहा दिनैनि भिडिअआ जाबाय बे सिखाव गोमा जानाय भिडिअ आरो लोगोफोर माने मबाइलाथ' गैला दस्रा मबाइलजों आं बारा नोंथांमोननि गेजेराव भिडिअ होबाय आरो लोगोफोर आं सिखाव खावजानाय सासे मानसि बा इउटुबार जाना थाबाय आरो लोगोफोर लाइभआव मोनसे हिस्टरि जाना थाबाय लोगोफोर स' लोगोफोर खुलुमबाय दिनै आं नोंथांमोननि गेजेराव मोनसे फोसावनो सानबाय बे फोसावनाय भिडिअआनो जाबाय लोगोफोर आंहा मबाइल सिखाव जाबाय आं जायदो इडिट खालामोमोन जायजों भिडिअ केमेरा खेबोमोन बे मबाइलखौ दिनै खावना लांबाय लोगोफोरनियाव चार्ज होदोंमोन पावार बेंकबो थालांबाय माथ्र आंनि मबाइलखौल' खावना लांदों लोगोफोर आं दिनै सैथो खोथा बुंदों स' लोगो जोबोद दुखु खिन्थु आं सिखावखौ मोनसे समाव अनोमोन माने सिखावखा माबा मोनसे जाहोननि थाखाय बियो खावो खिन्थु आंहा मबाइल खावजाबाय लोगोफोर मेम'रि 32 GB आरो सिमबो मोनसे थांबाय आंहा फटा बिराद दुखु नै बिथाङा आंनि ब्र आं दा बहा दं नोंथांमोननो देखायगासिनो दङ लोगोफोर आं नोंथांमोननि सिखावा बोरै खावदों आं तालाखौ देखायदो लोगोफोर दै लोगोफोर आङो सिखाव हाबगोन ना मा मिथियामोन खिन्थु लोगोफोर नै फाग्लाया नै ओरैहाय एरख'दों लोगोफोर मिथिबायना बे आं सैथो खोथा आरो लोगोफोर अब्लाबो नै आं दुखुजोंबाबो अब्लाबो नोंथांमोननो आं भिडिअ देखायदों नैखौ एरख'नानै लांबाय लोगोफोर लोगोफोर आं नोंथांमोननो ओसथि देखायदों नै तालाया मोनसे मोननै मोनथाम ओमफ्राय ओरैसो मारिदोंमोन दै लोगोफोर ओरैसो ओरैसो मारिदोंमोन नै बेखौ माने एरख'दों आरो नै बेखौ एरख'ना लांबाय नों आंनि मानो एसेबां खहा खालामखो ताला नोंनि थाखायसो जादों नङा होमबा अ सरि दै नै स्कुलनि थाखाय जादों स्कुलनि थाखाय लोगोफोर बेबायदि एरख'दों आरो नै लोगोफोर तालाया दंमोन आं बेयाव दोनबाय माने खावखांनाय उनावसो आङो लोगोनि मबाइलजों आं केमेरा खेबदों दै लोगोफोर नै बेखौ खावना लांदों आंहा मबाइल ओमफ्राय मेम'रिबो थांदों लोगोफोर बिराद दुखु दा बिराद दुखु लोगोफोर उफाय गैया मा बुंनो बे सिखावखौ मोनब्ला आं देथारगोन बुथारगोन लोगोफोर आङो दाख्लैबो ओरैबायदि मोनसे खोथा बुंनि सर्टनो माने आं मोनसे जायगायाव थांदोंमोन सासे मानसिया माने सिखाव खावदोंमोन दखानाव बे मालिका बेखौ बुदोंमोन खननैसो सोबादोंमोन ओमफ्राय जोंबो मोनहैबाय ओमफ्राय बुंबाय सिखावखौ एसे एनै माब होनांगौ खिन्थु माब होनायनि उनाव जाय खावजादों बिसोर मिथिगो खिन्थु आंबो खावजाना दिनै सिखावखौ जुदि मोनोब्ला खनसेबो माने चान्स आं होआ आरोखि बेखौ हायोबा देथारगोन बा बुथारगोन लोगोफोर बुजिबायथ' स' नै लोगोफोर नैबे जोंनि गारि बेनिफ्राय नैबे बाइक आंथ' बहा दं लोगोफोर आं माने बागानाव दं आरो उदालगुरि डिस्ट्रिक्टआवनो आं दा गामिखौ खिन्थाथ'वा लोगोफोर मानो होनबा गामिखौ खिन्थानाय लोगो एसे बरनाम जागोन बेनिखायनो आं दा उदालगुरि डिस्ट्रिक्टआव दङमोन आङो बागानाव दासान्दि एसे खामानियाव बेस्थ' जाना दंमोन आरो नैबे बाइकबो दंमोन बाइकखौ लाङासै आरो लोगोफोर नैया साइकेलबो दंमोन लाङासै खिन्थु ताला बुखावनानै सिखावा लांबाय नैयाव चार्ज होना दोनदोंमोन पावार बेंकबो लाङाखै लोगोफोर बेनो आरो आंहा बिराद दुखु लोगो बोसोर खाथियाव गेसबो खावासै लोगोफोर र' लोगोफोर आं दा बहा दं लोगोफोर बेयो जाबाय जोंनि केम्पसो केम्प होनबा नोंथांमोना बुजियाबो जानो हागौ खिन्थु जों बागानाव खामानि मावदों आरो बे न'आवनो थायो जों गारि नेनाय हिसाबै नै लोगोफोर न'खौ नाय ओरैबायदि बायला जिला अब्लाबो आं सानाखैमोन आंनि मबाइलखौ खावगोन नामा नै गरमखौ नाय लोगोफोर आरो हाथि फैबाय थायो लोगोफोर हाथि फैनायनि थाखाय नै तार होना दोनदों नै लोगोफोर नै तार आं दा बहा दंमोन मिथिबायना ओरैहाय रायन' लोगोफोर रायन' ट्रि हाउस खाथियाव ओमफ्राय नै हाथि फैनायनि थाखाय बा हाथि फैनायनि थाखाय नै तार होदों सर होदों बेबायदि आं न'आव दंमोन आरो लोगोफोर केम्पआव बागानाव आं दासान्दि खामानि मावफैदों नालाय लोगोफोर दा बेयावनो आंना मबाइला गोमादों आरो लोगोफोर ओमफ्राय आं ओरैबायदि टेनसन लोगोफोर नै मबाइल गोमा जानानै आङो ओरैबायदि नागिरगासिनोमोन लोगोफोर मबाइलखौनो मोनासै माने बेखौ सिखाव लांखाबाय ना लोगोफोर ओमफ्राय नै लोगोफोर बाइकबो दंमोन बाइकखौबो लाङासै लोगोफोर ओमफ्राय साइकेल दङ न'खौ नायनो आयु बायला जिला अब्लाबो थाबाय जों साननैसो उनाव मोजां दंसेयाव थागोन दा माने जों गारि नेखौथ' माने खाथि जानायलाय बागाना बेयाव थादोंमोन आरोखि नै गेसबो लाङासै ओमफ्राय नै आंनि बिसिनाया नैफोराव आंहा गोबां रोखोमनि दंमोन गोबां रोखोमनि माने हेडफनबो दंमोन मानि बेग दं बेफोर लाङासै खिन्थु नैनिफ्राय चार्जार होनायाव बेनिफ्राय लांदों आंनि मबाइलखौ लोगोफोर
बिराद दुखु लोगोफोर बिराद दुखु लोगोफोर नैबेनोमोन दालाय आं देखायबावदों नै बेखौ बुखाव लांदों आङो साननानै मोनाखैमोन आरो सिखाव हाबगोन नामा होननानै माने गोबां दिन थाबाय लोगोफोर मास मोनसेयानो बारलांबाय खिन्थु सिखाव हाबाखैमोन बेखायनो दा आं जोबोद टेनसन जादों लोगोफोर टेनसन माने मबाइलखौ नायनोसै मोनगोन ना मोना लोगोफोर मबाइलखौ मोनगोन ना मोना मेम'रि थांदों लोगोफोर 32 GB ओमफ्राय मोनसे आंनि भडाफन सिम थादों ओमफ्राय दा आंना मबाइला मोननैमोन नालाय मोनसे मबाइला थालांदों आरो लोगोफोर दा आं जायदों भिडिअ इडिट बानायोमोन बे मबाइलखौनो खावदों लोगोफोर आं दा सासे इउटुबार फिसा हिसाबै आङो साक्सेस जायो आं भिडिअ बानायबाय थायोमोन नोंथांमोननि गेजेराव फानि बा एन्टारटेनमेन्ट गोबां जायगा देखायनोबो आं फैखादोंमोन भिडिअ बानायनो लोगोफोर खामानि मावख'थ' साप्लाइ बागानाव दाहाय आं बिदि जाना फैबाय लोगोफोर आं मोनसे समाव सिखावखौ बिराद अनोमोन आङो उपाय गैयैनि बा माबा मोनसे प्रब्लेमनि थाखाय सिखाव खावथो दे खावखागोन सिखावालाय जेनेबा बे सिखावखौ बुजायनानै जाहाथे उनावहाय सिखावा खावफिननाङा बेबायदि आंहा मोनसे साननाय फैयोमोन खिन्थु आं एबारनिफ्राय जाय सिखाव बेखौ बुनांगौ बुथारनांगौ देथारनांगौ मानो होनबा जोंनि बे जायगानिफ्राय बा जोंनि बे समाजाव सिखाव बुस्थुखौ जेब्लाबो सिगिना दोननाय मोनसे हुदा आरो बेखायनो आं बुंदों सिखाव मानसिखौ सिखावबा बेखौ देथारखानांगौ दा आं लोगोफोर गोरोन्थि जादोंबा निमाहा हो आं सिखावनि सोमोन्दै बुंबाय थादों सिखाव आरो आंनि भिडिअ नोंथांमोना सिखावखौ मोनब्ला आंनि भिडिअआवनो नुगोन नोंथांमोना बुनाय मा खालामगोन आं बे सिखावखौ मोनबा लोगोफोर जोबोद दुखु सानना मोनाखै लोगोफोर स' लोगोफोर आंनि मबाइल गोमानाया राइट नंगौ ना बेखौनो बुंलाय देलाय राइट होनना बुं नंगौब्रा दे लोगोफोर बिराद टेनसनाव दं अब्लाबो आं दिनै नै बै पाहाराव हाजोआव फैनानै आं दुगैफैदों आरो नै आइ गंगा दैखौबो आं दांना बुंदों बोराइ बाथौनि खसाब आंहा मबाइल गोमादों गोबां टेनसन खिन्थु आं टेनसनावनो दोनथ'दो लोगोफोर नोंथांमोननि थाखाय आं भिडिअ बानायदों आरोखि जुदि मोगथाङावबा आं बिराद टेनसन दं आरो लोगोफोर भिडिअ बानायनायाव नोंथांमोना नुवाखैबो जानो हागौ आं टेनसनखौ खिन्थु मोगथाङाव नुगोन आरो आं टेनसना माबायदि जोंबाय थादों लोगोफोर नै नोंथांमोननि गेजेराव मबाइल गोमा जानाबाबो लोगोफोर आं हाजो देखायदों हाजो लोगोफोर नै हाजो दुगैनो फैदों लोगोफोर दुगैनो फैदों लोगोफोर आरो मबाइल गोमानायखौ मोनब्ला मानसिखौ माबायदि बुगोन आं नोंथांमोननि गेजेराव देखायगोन आं लाइभ लोगोफोर नै लोगोफोर बिराद टेनसन लोगोफोर बिखा दुब ओंखामबो खुवाबाखैलै लोगोफोर दिनै आं नैबे हाजोआव फैनानै बुंदों लोगोफोर ओंखामबो खुवाबाखै ओरैबायदि टेनसन लोगोफोर मबाइल खावजादों आंहा मबाइल जायजों आं भिडिअ बानायोमोन इउटुब बानायोमन लोगोफोर लोगोफोर आंहा बेनो खाफाल नामा मिथिया खिन्थु आं सासे इउटुबार जानाय हिसाबै आङो नैफोरबायदि सिनारिखौ देखायनोनो आङो बागानाव फैदोंमोन आरो साननैसोनि थाखाय खामानि मावनो लोगोफोर दै बेखायनो आं नोंथांमोननि गेजेराव जोबोद दाबो खुसि मबाइल गोमानाबाबो लोगोफोर नै लोगोफोर नाय हाजोखौ बेसेबां समायना लोगोफोर मबाइल गोमानाबाबो नोंथांमोन आं देखायदों लोगोफोर हाजो लोगोफोर मबाइल गोमा जानाबाबो दुगैगासिनो ओमफ्राय दा मबाइलखौ फनजों फन नागिरगासिनो आरो खायसे लोगो आंखौ खिथाहरदों मोनसे एप्स हरदों आरो बे लोगोफोर आं रुमाव थांनानै नोंथांमोन देखायगासिनो दै बे एप्सआव मबाइलखौ बोरै नागिरगोन मोनगोन मोना मिथिला लोगोफोर नै मोनाखाबाय लोगोफोर ओरैजाय मैदेर हाथि फैसिगोन लोगोफोर दाहाय जों दुगैखांबाय लोगोजों दिनै बिराद दुखु लोगोफोर बिराद दुखु सोलावबा रुम फारसे लोगोफोर मबाइलखौ माबायदि नागिरो नेटजों लकेसनजों आं देखायनोसै एसे मोनबाय मोनाबो गैला लोगोफोर नै लोगोफोर रुमाव थांनायनि सिगां नोंथांमोना मोनसे नायदो नै वाव पाहारखौ नायदो लोगोफोर नै एसे मोजां सिनारि नाय लोगोफोर नै लोगोफोर अब्ला सोलाव लोगोफोर सोलाव रुमाव लोगोफोर जा टेनसन लोगोफोर मबाइल गोमादो आं सैथो खोथा बुंदो लोगोफोर मबाइल गोमादो लोगोफोर नै मोनाखाबाय लोगोफोर दुगैनो फैदोंमोन ओमफ्राय दा रुम फारसे नागिरनोसै मबाइलखौ मोनगोन ना मोना लोगोफोर आंनि मोनसे मबाइला गोमाबाय लोगोफोर आं जायदो भिडिअ बानायोमोन इडिट बानायोमन मेम'रि 32 GB आरो भडाफन सिम थांबाय लोगोफोर जोबोद दुखु दे लोगोफोर आं खसा खोथासो बुंमारदो लोगोफोर मोनाखाबाय नै जा एम्फौ गाबबाय नै आयु गिथौ बाथौनो लोगोफोर ओरैजायनो हाथि फैयो लोगोफोर हाथि जै आफा इसोर बोराइ बाथौ जाहाथे रुम फारसे थांनायाव जेबो खहा जाया लोगोफोर सोलाव लोगोफोर थारैनो आं रुम मोनखाबाय लोगोफोर आयौ लोगोफोर जा मोनाखाबाय दिनै लोगोफोर ओरैजाय मबाइलबो टेनसन गोमानाय ओरैजाय दुगैयाबो जाया लोगो आयु जा मोनाखाबाय लोगोफोर आंनाथ' मबाइलखौ नागिरै मोनासै ओमफ्राय आङो माने लकेसनजोंबो नागिरासै ओमफ्राय सासे लोगोआसो आंखौ बुंहरबाय नोङो जिमेलजों पासवर्ड गोसो थाब्ला गुबुन हेन्डसेकआव नोंनि जिमेलखौ खुलिनानै मोनसे एप्स बोनानै नायनो हायो जेरै नै लोगोफोर आं खिथानोसै फाइन्ड डिभाइसखौ
इनस्टल खालामनानै नोंथाङा नायनो हागोन होनना बुंबाय आरो लोगोफोरा। ओमफ्राय आं दा बोबाय, बोनाय लोगो लोगो नै फैदोंमोन दानि नै लकेसना इमान स्पिडआव फैदों नै लोगोफोर नाय बेनो फैदोंमोन फार्स्टआव। आं दा रायन' इक' रिजार्भ खाथियावनो दं नालाय बे फैदों आरोखि। बेनिफ्राय लोगोफोर जेराव जिमेला जेसेबां खुलिदों एसेबां बे नोंनि नैबे एप्सआव मबाइला जाखांफैयो आरो नै बेखौ नाय लोगोफोर नै लोगोफोर गैला, लकेसनबो गैला, नै कन्टेक्टिं डिभाइस जागासिनो दङ मानोना मबाइला सुइच अफ जाबाय। अनबा आं बेखौ नागिरनो हासिगोन आरो लोगो खावनाय लोगो लोगोफोर नै गैया लोगोफोर नै गैया, मबाइलनि नामा फैदों लोगोफोर नै खावजाबाय। लोगोफोर आं सैथो खोथाजों बुंदों, आं जायजों भिडिअ बानायोमोन इडिट बानायोमोन गोबां सं फट' हाजार लकसन खालामदों बै सिखावा। बेखायनो बे सिखावा सानसे नङा सानसे आंजों हमजागोन, नङाबाबो दस्राजों हमजाना बियो देथार जागोन आरोखि, बुथार जागोन बियो। सिखावा सिखावखा, खिन्थु बियो गोबां फुल खामानि मावबाय आंनि बे जा इउटुब बानायनाय आंनि गोबां खहा खालामबाय नालाय लोगोफोर। बेखायनो आं सावबाय बेखौ सिखावखौ। नै लोगोफोर नै मोनसेखौ नाय, लोगो लकेसन फैयो नै लोगोफोर नाय, मानोना बेयो दा अन जानानै दङ। बेखायनो नै जा मोजां लोगोफोर नैबे एप्सआ फाइन्ड माइ डिभाइसखौ बोना ला नोंथांमोना। मोननै मबाइल थायोब्ला आरो मोननै मबाइल गैयाबाबो मबाइल गोमानाय लोगो लोगो नोंथांमोना दस्रा हेन्डसेकआव नोंनि पासपर्टखौ जिमेलखौ जेब्रावबो बावगारनाङा, गोसोआव लाखि। ओमफ्राय लोगो बेखौ डाउनलड खालामनानै इनस्टल खालामनानै नायनो हागोन लोगोफोर। जा मोजां एप्स लोगोसो खिथादों। स' आं गिबियावनो बेखौ बायनो मोननायबा मोननो हागौमोन। स' लोगोफोर गुड मर्निं। जों दा सिखारना ओंखाम सोखाम जाबाय माने लोगोफोर जानोसै दाहाय। ओमफ्राय जोङो डिउटियाव थांनोसै बा बागानाव थांनोसै। ओमफ्राय मबाइल गोमानालाय बेसेबां दुखु लाबाय थानो लोगोफोर। दुगैस्रां लोबस्रां जों बागानाव थांनोसै। ओमफ्राय बैसागो गानखौनो दोंसे रोजाबलांगोन दे लोगोफोर दै, आं लिरना दोनखादों ससे। मबाइल गोमाबा मा बुंनो, आङो दुखु थानो सुखुआ लोगोफोर। सानफ्रोमबो आङो इन्जय खालामो, दुखुबाबो इन्जय खालामो, सुखुबाबो इन्जय खालामो, दुखु सुखु, खिन्थु आं दुखुखौ लाया लोगोफोर। थ' ओंखाम जानोसै लोगोफोर। ओमफ्राय नोंथांमोना जोबथारनायाव ससे भिडिअखौ नायदो। बागानाव थागोन आङो दा दुगैस्रां लोबस्राङै आंनि गान रोजाबनायखौ दै लोगोफोर, बैसागु गान रोजाबनायखौ लोगोफोर। एसेनोसै अब्ला नोंथांमोना भिडिअखौ नायनानै बैसागु मबाइल गोमा जाबाय लागो हायै दुखु सहायनांबाय आंनि मबाइला। बोसोर कालेक्ट खालामनाय फटकफोराबो डिलिट जाबाय। बैसागु बोथोरा सफैलायबाय, बैसागु बोथोरा सफैलायबाय। मबाइल गोमा जादों बैसागु बोथोर खाथि समाय बेसे दे दुखु लागो हायै आंनि बे जिउआ। मबाइल गोमा जादों आयो बेसे दे दुखु।